खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। उदै गेदेर अदेबानि नांनायनि गोबां लिरथाय थानाय पुलिस पार्सनेलफोरनि थाखाय खैफोदा खाथियावनो सफैथारबाय। जायनाखि पुलिसनि साख्रि मावनाय IPS APS निफ्राय लानानै गुबुन गुबुन बेटालियनाव पुलिसनि साख्रि मावनाय बिथांमोननि लिरथायखौ खम खालामनो थाखाय सम सीमा होनाय जादोंमोन। बे समा आरो बारा गोबाव गैला, खालि 45 सानल'सै, जायनि थाखाय फिन सांग्रांथि होबावदों JP सिंह बिथाङा। फैगौ 16 आगस्टनिफ्रायनो मोन 36 जायगाफोराव गासैबो पुलिस पार्सनेलफोरनि लिरथायखौ रेकर्ड खालामनाय जासिगोन होननानै सांग्रांथि होदों JP सिंह बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि आसामनि CMO अफिसनि बिथोन बायदियै आसाम पुलिसाव साख्रि मावनाय IPS APS निफ्राय लानानै गुबुन गुबुन बेटालियनाव मावनाय पुलिस पार्सनेलफोरनि लिरथायखौ नायनो थाखाय अदेबानि बडि मास इन्डेक्स BMI खौ रेकर्ड खालामनो थाखाय आसाम पुलिस हेडक्वार्टारा थांखि लादों आरो मोदोमनि लिरथायखौ खम खालामनो थाखाय 3 दान सम होदोंमोन। बेनि उनाव लिरथायखौ सुनायनि उनाव जायफोरनि BMI आ 30 नि गोबां ओंखारगोन अदेबानि लिरथाया गोबां जाबावगोन बिथांमोन आरोबाव 3 दान अदेबानि नभेम्बरनि जोबनायसिम सम होबावनाय जागोन। बेनि उनावबो जुदि बिथांमोननि लिरथाया खम जायाब्ला भलन्टियारि रिटायारमेन्ट स्किम VRS होनाय जागोन अदेबानि साख्रिनिफ्राय बिदाय होनाय जागोन। खालि माखासे सुबुंफोर जायफोरना माखासे बेराम दं जेरै थायरयडिज्म बायदि बायदि दं बिथांमोनखौल' रेहाय होनाय जागोन होननानैबो फोसावदोंमोन। बर' लिबारेशन आर्मी BLA आरो कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन KLO हाथियार लाग्रा आफादनि मुङाव रां खांनो नाजानाय हाथियार लाग्रा आफादनि सा 7 खौ हमनो हादों। बे खौरांखौ मिथिहोदों JP सिंह बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि NLFB आरो ULB नि उनाव बर'फोरनि गेजेराव बर' लिबारेशन आर्मी BLA हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादोंमोन। बे आफादनि मुङैनो रां खांनो नाजानाय माखासे सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। JP सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआर ओनसोलाव KLO आरो BLA हाथियार लाग्रा आफादनि मुङाव रां खांनो नाजानायनि खौरांखौ पुलिस बिफाना मोनदोंमोन। बेनि उनावनो पुलिसनि हान्जाया गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो आसाम, सोनाब बंग आरो नागालेन्डनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 7 सोद्रोमाखौ हमनो हादों। हमजानाय सा 7 सोद्रोमाफोरनि मुङा फारियै दावहारु बर' बैसोआ 43 बोसोर बैसोनि आरो बिथाङा उदालगुरि जिल्ला टंलानि। बिथांनि अनगायैबो दरं जिल्लानि केहटलिनि भुमसाद चन्द्र बर' 23 बोसोर बैसोनि, उदालगुरि जिल्ला रौतानि अमित बर' 39 बोसोर बैसोनि, उदालगुरि जिल्लानिनो 1 नं जरपुकुरि गामिनि रेंगोना ब्रह्म 34 बोसोर बैसोनि। बिथांमोननि अनगायैबो तामुलपुर जिल्लानि काजल हराय 42 बोसोर बैसोनि, कार्बि आंलंनि बुद्धिमान देब बर्मा 45 बोसोर बैसोनि आरो बिजय तेरन 23 बोसोर बैसोनि। JP सिंह बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझार जिल्लानि चक्रशिला हाजोआव KLOफोरनि हेंथा अपारेशन खालामनानै KLO केडारफोरखौ हमनो हानायजों लोगोसे ट्रेनिं केम्पखौ सिफायनो हानाय आरो हाथियारफोरखौ हमनो हानायनि थाखाय सा 20 पुलिस पार्सनेलफोरनो बान्थाबो होनाय जाबाय। सा 20 पुलिस पार्सनेलनि मादाव सासे एडिशनेल SP, सासे ASP, 3 इन्सपेक्टर, 4 साब इन्सपेक्टर आरो माखासे। मणिपुर रायजोआव फिन मेथे हारिनि 3 सुबुंखौ कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादआ बुथारदों। बिष्णुपुर जिल्लानि कुम्बी ओनसोलाव जादों बे जाथाया। कुम्बी ओनसोलनि मेथे हारिनि सुबुंफोरखौ रैखाथि खालामनाय 3 सुबुंफोरखौ कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादआ बुथारदों आरो बिथांमोननि हाथियारखौबो लानानै थांदों। जाथायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों कुम्बी ओनसोलाव, जेराव बिथांमोनहा बिजिरनाय नांगौनि दाबिजों गोथै देहाखौ लानानै इम्फालसिम फैनो ओंखारदोंमोन, नाथाय रैखाथि हान्जाया बिथांमोनखौ होबथादों। अब्लाबो रागा जोंनाय मेथे हारिनि सुबुंफोरा खाथिनि कुकी हारिफोर थानाय गामियाव अर सावनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै गं 29 नखरफोरखौ अर सावनानै होदों। गुबुन फारसेथिं चुराचान्दपुर जिल्लायाव बेनि उल्थायै मेथे हारिनि हाथियार लाग्रा आफादनि सुबुंफोरा कुकी हारिनि सुबुंफोर थाग्रा न' बांखौ सावनानै होनायजों लोगोसे कुकी हारिनि सासे सुबुंखौ दानस'दों। बेनि अनगायैबो गिर्जाजों लोगोसे गोबां न' बांफोरखौ सावनानै होदों आरो 5 सुबुंखौबो लांखारदों। गुबैयै बे जाथाया चुराचान्दपुर जिल्लानि
लांजा आरो चांलांमै ओनसोलाव जादों। बेबायदिनो मेथि आरो कुकी हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाया थाद'नायनि मुं लायाखै आरो मोन्नैबो हारिनि गेजेराव गावबा गाव हाथियार लाग्रा आफाद थानायनि थाखायनो थासारिया मोजाङाव फैनो हायाखै। गिबियाव हाथियार लाग्रा आफादा सरासनस्रा रायजो राजानि सायाव गाग्लोबो, फिन बेबायदिनो गुबुन हाथियार लाग्रा आफादाबो गुबुन हारिनि रायजो राजानि सायाव गाग्लोबो। बेबायदिनो हाथियार लाग्रा आफाद थानायनि थाखायनो रायजो राजाफ्राबो भुगिनो गोनां जागासिनो दं मणिपुर रायजोआव। रैखाथि हान्जायाबो थासारिखौ सामलायनो नाजादोंब्लाबो थासारिखौ सामलायनायाव फेलें जानायनि सावगारिया रोखायै नुजाथिदों। गुबुन फारसेथिं मणिपुर रायजोआव दाङाबाजि जानाया दान मोननै जानायनि उनावबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दासिमबो फंसेबो राव होयैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। फोरमायथिनो गोनांदि मणिपुराव बे जाथाया थांनाय 3 मेनिफ्रायनो जागायजेन्दों आरो दासिम 160नि गोबाङा बे दावरावआव जिउ खोमानो गोनां जाबाय। नाथाय थासारिया दासिमबो मोजाङाव फैनायनि मुं लायाखै। रां जाख्ल'नायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ गोबां सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमबोदों, नाथाय बे खेबाव पुलिसआनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों। कामरुप जिल्लानि सुवालकुसि पुलिस थानानि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर जयनाल आलीआ रां जानायनि दायाव हमजादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला सासे दायनिगिरि सुबुंखौ बेल होनो थाखाय रां दाबि खालामदोंमोन एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर जयनाल आलीआ। नाथाय रांखौ होनो गोसो गैयैलाय रां दाबि खालामनायनि सोमोन्दै डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनो मिथिहोनाय जादोंमोन। बेयावनो बिथांमोनहा सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर जयनाल आलीखौ हमदों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 26 जुनावबो रां जाख्ल'नायनि दायाव मरिगाव जिल्लानि लाट मण्डल नवज्योति नाथखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ हमदोंमोन। उदालगुरि लकसभा बियाबनि थाखायनो जों 20 बोसोर नेदोंमोन, नाथाय फिसा फिसा हारि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनानै जुगे जुगे सासन खालामनायनिसो राहा लादों होननानै फोरमायथिदों अनजालि दैमारिया। बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ बजबनानै लानो हायाखै डक्टर अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव बियाब दाफामनाय जायाखैमोन आरो बियाब दाफामनाय जायोब्लानो उदालगुरि लकसभा बियाब मोननो हागोन होननानै आसा खालामनाय जादोंमोन, जायनि थाखाय 20 बोसोर नेनायबो जादोंमोन। नाथाय बेनि उल्थायैसो जादों। बिटिसिनि मोनद' बियाबफोरखौसो 6 सिडिउल नङै ओनसोलाव हरदों आरो 6 सिडिउल ओनसोल आरो 6 सिडिउल नङै ओनसोलखौ ज' खालामनानै जि बियाब दादों बेजों 6 सिडिउलनि पावार आरो फांसनखौ आबुङै बाहायनो हायै बायदि खालामनानै होनाय जादों आरो लासैनो 6 सिडिउलनि पावार एन्ड फांसनाबो गैया जालांगोन आरो बे लामाथिंनो आवगायलांगासिनो दं। जोंखौ जोबोद मोजाङैनो राजखान्थि खैसार खालामनानै नाख्रेबदों होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय गावनो बे बियाब दाफामनायनि खामानिखौ मावदों होननानै गावनि खुगाजों बुंथिदों, जेरावनाखि बे खामानिया भारतनि बिसायख'थि आयगनिसो खामानिमोन। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोरखौ बोखांनांगौ सोरखौ खोख्लैनांगौ बेनि दाजाब दानख' खालामनानै बे बियाब दाफामनायनि खामानिखौ मावदों आरो फिसा फिसा हारि ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनानै जुगे जुगे सासन खालामनायनि राहा खालामदों होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया। आरो बेफोरखौ लानानै जों दानो सिरि मोनाब्ला, सांग्रां जायाब्ला आरो गासैबो जयैनो गसङाब्ला 6 सिडिउल ओनसोलाव थादोंब्लाबो हारि हिसाबै जों थांनानै थानाया गोब्राब जागोन होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया। लोगोसे बियाब दाफामनायखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोरा जयै सावरायलायदों आरो बिसायख'थि आयगनो बोसोन हैगोन। नाथाय जायफोरा सोरखाराव दं आरो बिख'नानै लानो हानायनि गोहो दङ बिथांमोनहा बांसिन गोसो होनानै खामानिखौ मावनो नांगोन होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया। राजखान्थिनि फोथारा जोबोद गुवार, जाय राजखान्थियाव जानो हाथावै एबा खालामनो हाया होननाय जेबो खामानियानो थाया। राजखान्थियाव गाव गावबागावनि गोहोखौ जेब्लायबो लाखिनो थाखाय बायदि रोखोमनि सोलो बाहायनाय जायो, जायनि थाखाय राजखान्थियाव गोबां सोलाय सोल' आरो जाथावैफोराबो जानायखौ नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो जाबावबाय महाराष्ट्रनि राजखान्थियावबो। बेरेखा दोलोनि गाहाय दैदेनगिरियानो सोरखारजों एलायन्स जाबाय। शिबसेना सोरखारजों आखाइ हमफैबाय बेरेखा दोलो एनसिपि दोलोआ। एनसिपिनि दैदेनगिरि अजित पावार बिथाङा सोरखारजों आखाइ हमफैनाय लोगो लोगोनो महाराष्ट्रनि डिपुटि सिएमनिबो बिबानखौ मोनबाय आरो बिथांनि 7-8 एमएलएफोराबो मन्थ्रिनि बिबानखौ मोनबाय आरो बिथांमोनहा गासैबो मुम्बाइनि राजभवनाव समायखिराबो लाबाय। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि राजखान्थियाव थाद'नाय गैयै सोलाय सोल' जाबोदों आरो बेफोर गासैबो बिजेपिनि थाखाय जानो मोन्दों होननानै गोबाङा सावरायदों। मानोना महाराष्ट्रआव गिबियाव उद्धव ठाकरेनि दैदेननायाव शिबसेनानि सोरखार सोलिगासिनो दंमोन। बेनि उनाव शिबसेना दोलोआ मोननै बाहागोआव गावदों। मोनसे शिबसेनानि
हानजा आरो गुबुन मोनसेया एकनाथ शिन्देनि हानजा। बेनि उनाव एकनाथ शिन्देआ बीजेपीजों लोगो जानानै महाराष्ट्र सरकारखौ दाबायमोन, जेराव शिवसेनानि एकनाथ शिन्देआ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लादोंमोन आरो बीजेपीनिफ्राय देवेन्द्र फडणवीस बिथाङा लेङाइ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लादोंमोन। दा आरो बेरेखा दोलो एनसिपिनिफ्रायबो सोरखारजों एलायन्स जाफैबाय आरो एनसिपिनि दैदेनगिरि अजित पावार बिथाङाबो महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लाफैबाय आरो बिथांनि उनाव दा महाराष्ट्र सानै लेङाइ गिबि मन्थ्रि जाबाय। खौरांनि बायदिब्ला एनसिपि दोलोनि जायफोर एमएलएफोरा सोरखारजों एलायन्स जाफैदों बिथांमोननि बांसिन एमएलएफोर आरो बिथांमोननि नखरनि सुबुंफोरनि फालांगि अदेबानि बिजनेसखौ इडि आरो सिबिआइआ नायबिजिरगासिनो दंमोन, बेनिखायनो बिथांमोनहा सोरखारजों फैदों होननानै सावरायदों। ओजोंहाय गिबि मन्थ्रि एकनाथ शिन्देआबो बुंथिदों दि प्राइम मिनिस्टार मदिनि दैदेननायाव मोननै इन्जिन सोलिगासिनो दंमोन, दा मोनथाम इन्जिन सोलिबाय आरो जोबोद गोख्रैथिजों खारसिगोन होननानै बुंथिदों बिथाङा। गंसे डाम्पारा नखरसेनिनो साथाम सुबुंखौ बुथारदों। डाम्पार गारिनि सौख्रांनायाव बिफा आरो सानै फिसाया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया आसामनि हजाइ जिल्लानि दब'खायाव जादों। पालसार मटर साइकेलजों फैबाय थानाय बिफा आरो सानै फिसाखौ AS 01 BC 9504 नाम्बार थानाय डाम्पार गारिया सौख्रांदों, जायजों पालसार मटर साइकेला डाम्पार गारिनि साखानि सिङाव फैदों, जायजों मटर साइकेला थेर-बेथेर जानायजों लोगोसे साथामबो जायगायावनो जिउ गोमादों। जाथाय जानाय समाव थैनाय साथाम सुबुंनि थंखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन। रिपर्टनि बायदिब्ला डाम्पार सालायग्राया गोबां जौ लोंनायमोन आरो गोरोन्थि दिगजों गारिखौ सालायबोदोंमोन। बेयावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों आरो जाथाय जानायनि उनाव डाम्पार सालायग्राया खारखुमा लांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानायनि खौरांखौ मोननायनि उनाव दब'का पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो पस्टमर्टेमनि थाखाय साथामनिबो गोथै देहाखौ लानानै थांदों। फोरमायथिनो गोनांदि जाब्रबथायजों जिउ गोमानाय उन्दै गथ'साफोरनि बैसोआ 6 बोसोरनिफ्राय 7 बोसोर बैसोनि गेजेरावमोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।